बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान सिगां समनिफ्रायनो फालिबोबाय थानाय हिसाबै दिनै जोंनि फरायसालिमायावबो बे एखे हाबाफारिखौनो सालायनो आखायाव लाबाय। दा हाबाफारि बायदियै जोंना इमिडियेट जादों, हाखु दाखु जादों, बेनिखायनो नांगौसेबां फरायसाफोरा बाहागो लाफैनो हायाखै, बेनि थाखाय सरि बिनाय थाबाय। दा हाबाफारि बायदियै फरायसा आरो फोरोंगिरिफोरखौबो बिबान मावनायाव बाहागो लानो खावलायबाय सोरबाय। हाबाफारि बायदि जोंहा फिरफिला बिरहोनायजों सोमोन्दो लाखिनानै बिबुंथि लाखिनाय। दा फिरफिला बिरहोजेननाय सार बर' डिपार्टमेन्टनि हेड देवेन्द्र बसुमतारी सारखौ बयनिसिमबो गोजोन फुंबिलि जासिबाय। दिनैहाय 10 नभेम्बर, जाय 10 नभेम्बर सानखौ बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान हिसाबै दिनैसिम फालिगासिनो दङ। दा दिनैबो 2022 मायथाइनि जि 10 नभेम्बर बेखौ जोंनि साफ्रोम बर'फ्रा गाव गावनि इन्सटिटिउसनानो जा बा आफादसालियानो जा आफाद मावख'आनो जा बेवहाय दिनैहाय बे गोथार सानखौ फालिदों। दा बे गोथार सान फालिनायाव जोंबो बासुगाव फरायसालिमा जानानै उन जानानै थायाखै। दिनैनि बे गोथार सान 10 नभेम्बर बर' थुनलाइ सान, जेखौ जों मख'यो। हाबाफारि बायदि जोंहा मुंफोरनो बिबार बावनाय, दा बे बिबार बावनायजों सोमोन्दो लाखिनानैनो बे मुंख्लंफोरनि मुङाव 1 मिनिट आर'ज गाबनाय एबा कन्ड'लेन्स खालामनो थाखाय बयखौबो बाहागो लानो खावलायबाय। जागायबाय। जोंबो दिनै बासुगाव फरायसालिमानि जानानै बर' थुनलाइ आफादनि बे गोथार सानाव जोङो बै समनि आमलाराम सिबलाराम गासै 18 जन बेसेबांबा बे मुंख्लंफोरनि नामाव जों लिरनानै बे खावलायदों। दा आङो फोसाव खालामनो लुबैदों, दिनै हाबाफारिया जोंहा खन्थाइ लिरनाय बादायलायनाय दङ आरो बिनि उनाव दङ जोंहा खन्थाइ आवरायनाय, गावबा गाव सुजुनायखौ आवरायनाय। बिसोर मोननैया कम्पिटिसन जागोन। जों जाखिनि फरायसाफोर दं बेफोरनि गेजेराव जों कम्पिटिसनखौ खालामगोन, मानो होनब्ला जोंहा माखासे प्राइजफोरनि जगार खालामनानै दंखायो। दा बै अडिट'रियामाव जोंना कुइसना मिथिं जागोन थांनानै, दा बेनिखायनो साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोबजासिम थांनो थाखाय गुरै खावलायबाय। बिनि उनाव खन्थाइ लिरनाय बे हाबाफारिखौ जों सिगांग्रो खालामगोन। बिनि उनावहाय मेलनि थांखि आरो दिनैनि बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै फंनैसो दोनथ'बाय। गोजोन्थों। खन्थाइ लिरनाय बादायलायनाय जासिगोन लोगोफोर। नैबे खन्थाइ आवरायनाय बादायलायनाय जासिगोन। दहाय जों खन्थाइ लिरनाया बेखौ आवरायनाय जासिगोन आरो गाव गाव लिरना लाबोनायखौ मानि बेयाव आवरायनांसिगोन। सारमोन फैगासिनो, जोंबा जिरायग्रोनानै थाग्रोसै, आवरायसै दा माबायदि जायो। दिनैनि सान थामहिनबा बर' थुनलाइ आफादनि जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनैनि जिथुनाखि जोङो फरायसालिमायाव जों हाबाफारि खालामदों। दा दिनै माखासे थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि, बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै दिनैनि सावरायमेल, बे सावरायमेलखौ जोङो जागायनो सिगांबाय। दिनैनि बे जेनाखि थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि बर' थुनलाइ आफाद जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै जोंनि बासुगाव कलेजनि फरायसा फरायसुलि बिथांमोना थुनलाइ जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनैनि बे खन्थाइ, गावनो सुजुनाय खन्थाइ आरो खन्थाइ आवरायनाय, सेल्फ पएम कम्प'ज एन्ड रिसाइटेसन, बेवहाय बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय। खन्थाइनि मुङानो जादों नाजागोन आं।
जोनोम मोनबाय जेब्ला आं समायना रमायना बे बुहुम बिखायाव सासे सुबुं महरै आसार खान्थि आरो राव हारिमुजों बुंफबनाय समायना हारिमु गोनां बर' हारियाव हारिखौ सिबिनो फोसाबनो नाजानायानो आंनि थांखि। धोरोम फालिनाय, बिमा बिफाखौ मान होनाय। आं सुजुनाय खन्थाइनि मुङानो जाबाय गोमो गाबनि फिरफिला। खन्थाइ लिरनाय माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला निमाहा होनांगोन। गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय। दा खन्थाइखौ आं आवरायलांनोसै। गोमो गाबनि फिरफिला, गोमो गाबनि फिरफिला, मा एसे समायना बर' थुनलाइनि गोमो गाबनि फिरफिला, सिनायथि होयो बर' थुनलाइनि हारिमुनो। गोमो गाबनि फिरफिला, होलांगोन नोंखौ जों इयुननि बर' फिसाफोरा मान, दोनलांगोन नोंनि गोमो गाबनि नेरसोनथि। गोमो गाबनि फिरफिला, दङ नोंनि बिखायाव बर' हारिनि गासै थुनलाइफोरा, दोनलांबाय नों बर' हारिनि मानखौ, गेवसार होलांबाय नों बर' हारिनि राव हारिमुखौ। जै बर' हारिनि जै। गोजोन्थों। आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियावनो जोब्बाय। गोजोन्थोंसै।